आंनि गोरोन्थि जाफ्लांबाय दिनै खनसे लेट जाबाय आं नोंनाव निमाहा बिबाय नोंनि मिनिनाय एखनब्ला नोंनि गाबनाय आंखौ नों फाग्ला खालामबाय आंखौ नों बिखा खामहोबाय एखनब्ला नोंनि मिनिनाय एखनब्ला नोंनि गाबनाय आंखौ नों फाग्ला खालामबाय आंखौ नों बिखा खामहोबाय दिनै खनसे लेट जाबाय आं नोंनाव निमाहा बिबाय आं दिनैनिफ्राय 1 मिनिटबो लेट खालामला माइनाव नंगौथ' नोंथारगौ माइनाव नों आंखौ फोथाय आं नोंनि समाय लाखाबाय प्रमिस नोंनि थाखायनो आंनि जोनोम आंनि थाखायनो नोंनि जोनोम गसाया जोंखौ दा खालामथों थैलाय उजिलाय लोगो मोनफिनथों गुबुनजों जाखाबाय नों रागा जोंगाबाय आंहाथ' गुबुनजों जाखाबाय मानो बिदि बुङो नोङो थै जाम्बिलाय आं ओरैनोसो बुंदों दा आं नोंखौ गारनो हाबाय थै सानदिनि